Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिया नङा मिथिखाबाय जानांसिगौ जोङो मानि थाखाय बाथ्रा सावरायनो नागिरदों एबा जोङो मानि सायाव बाथ्रा रायज्लायनो नागिरदों नोंथांमोनाथ' थाम्बनेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानांगौ। गोबाङानो सानो आरोना गोबाङानो YouTube खुलिनो सानो आरो सोरबाया खुलिदोंआनो खिन्थु सोरबाया माने आंनि चेनेला माला 1K साबस्क्राइबार कमप्लिट जागोन बिदि सानो आरोना गोबाङानो ओमफ्राय 1K साबस्क्राइबार कमप्लिट जाखांनायनि उनाव मा सानगोन आंनि चेनेला माब्ला मनिटाइज जागोन माब्ला 4000 वाट्स आवार जागोन माब्ला मनिटाइज एप्लाइ खालामनो हागोन जेब्ला आरो मनिटाइज एप्लाइआ जायो मनिटाइजआ अन जाखाङो बिनि उनाव माब्ला आंना $10 जागोन माब्ला $10 जानानै आङो गुगल एडसेन्स पिन एप्लाइ खालामनो हागोन गोबाङानो बिदि सानो बेनिफ्राय आरो सानबावो गोबां माने इउटुबार सोरबा माने इउटुब खुलिबाथाय सानबायानो थायो आरोना साननाया जोबा सोरबाया सानगोन 1K कमप्लिट जाबानो जासिगोनलै फैसा आर्निं खालामनो हासिगोन बेफोरबायदि सानो खिन्थु 1K साबस्क्राइबार कमप्लिट जाबानो फैसा आर्निं खालामनो हाया नोंथांमोन 1K साबस्क्राइबार कमप्लिट जायोब्ला बे मोनसे इउटुबनि टारगेटखौ कमप्लिट खालामनाय जायो इउटुबनि टारगेटखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव 4000 वाट्स आवारखौ कमप्लिट खालामनांगौ मोननै टारगेटखौ कमप्लिट खालामब्लासो नोंथाङा इउटुबनिफ्राय फैसा आर्निं खालामनायनि साक्सेस जायो आरोना नोंथांमोना बिनि उनाव नोंथांमोना सोरबा गोबाङानो कनफिउस जायो दै कपिराइट क्लेम थाबा नोंथांमोना मनिटाइज जागोन ना जाया बिदि सानो खिन्थु कपिराइट क्लेम थाबा जेबो नङा बेयाव नो इफेक्ट लिरनाय थाखायो मनिटाइज जायो कपिराइट क्लेम थाबाबो नोंथांमोना आङो बुंनानै होखाबाय आरो जायफोर मानि बागै नोंथांमोना आरो मिथिनो लुगैदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आं नोंथांमोननो भिडिअ बानायना होगोन आरो बेजों लोगोसे आङो दिनैनि टपिकआ जाहैबाय 1000 भिउसआव माने 1000 भिउसआव बेसेबां आर्निं खालामनो हायो जोङो आरो नोंथांमोन गोबाङानो मिथियो गोबाङानो मिथिया किसुमान माने मनिटाइज जाखांनायनि उनाव जोंहा ओरै सिम्बल फैयो आरोना डलार फैयो बे डलाराव माने गोबां कालारनि जायो डलारा मालाबा येलो डलार जायो मालाबा ग्रिन डलार बाथाय मोजाङानो आरोना येलो डलार जायो सोरनाबा रेड डलार जायो सोरनाबा ब्लेक डलार जायो बेनि बागै नोंथांमोना मिथिनो लुगैदोंबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय येलो डलारा मा जायो ग्रिन डलारा मा जायो रेड डलारा मा जायो ब्लेक डलारा मा जायो बिनि बागै आं खिथागोन नोंथांमोना बे बुस्थुआ मानि थाखाय फैयो किसुमान भिडिअनि सायाव किसुमान थाम्बनेलनि सायाव किसुमान माने टाइटेलनि सायाव किसुमान बाथ्रा बुंनायनि सायावबो जायो आं बेखौ उनाव खिथासिगोन नोंथांमोना आङो माने ग्रिन डलार येलो डलार रेड डलार ब्लेक डलारनि बागै आङो उनाव खिथासिगोन नोंथांमोना दिनै 1000 भिउसआव बेसेबां मानि आर्निं खालामनो हायो 1000 भिउसआव बेसेबां डलार फैयो 4000 भिउसआव बेसेबां डलार मोनो नोंथांमोना बेखौ नायग्रोनानै लादो दानिया फैदो नोंथांमोना गाव गावनि मबाइलाव थानाय YT स्टुडिअ माने इउटुब स्टुडिअ बे इउटुब स्टुडिअखौ नोंथांमोना अपेन खालामनानै ला अपेन खालामखांनायनि उनाव नायबानो जाबाय नोंथांमोननो मोनसे लाइभ प्रुफ देखायगासिनो आङो नोंथांमोना नायनो हागोन नैबेहाय सिमाङाव नों गेलेफैयो आंजों बड' रमान्टिक मिउजिक भिडिअ बे भिडिअआव 3.3K भिउस दङ माने 4000नि खाथियाव आरोना 4000 गैजोबा थ' नोंथांमोना गाहायाव थुबानो जाबाय गो टु भिडिअ एनालाइटिक्सआव होमबानो मिथिगोन ओमफ्राय बेयाव अभारभिउ रेस इंगेजमेन्ट अडियन्स दङ ओमफ्राय नैबेयाव रेभिनिउआव थुबानो जाबाय रेभिनिउआव थुनानै बेयाव दायो $0.60 दङ बेहाय नोंथांमोना बेयाव थुखांनायनि उनाव लाइफ टाइमखौ नाय लाइफ टाइमाव बेसेबां $0.60 दङ माने 3.3K आव $0.60 ब्ला नोंथांमोना साननानै ला जे 4000 भिउसआवसो $1 आरोना 4000 जन मानसिफोर नायबासो $1 हाबो नोंथांमोन थ' $1 जोंनियाव इन्डियायाव बेसेबां जागासिनो दङ दायो नोंथांमोननो बेखौ खिथागासिनो आङो $1 जोंनियाव इन्डियायाव बेसेबां जायो $1 इन रुपिस दायो जोंनिया बर्तमान सोलिगासिनो दङ 74.87 माने $1 74.87 होमब्ला जोङो इउटुबनिफ्राय $100 जाबासो उइद्र खालामनो हायो जोङो $100 होमबा $100 बेसेबां जागोन $100 नोङो सानजाबदो बेयाव बेसेबांमोन जोंना 74.87
होमबा नोङो $100 जाबासो इउटुबनिफ्राय उइथड्र खालामनो हायो नोङो फैसाखौ बख'नो हायो होमबा $100 जोंनिया जागासिनो दं 7,487 माने नैबे US डलारा मालाबा 75 जायो नैबे 87 बेयाव 17 फैसा खम आरोना 75 जानो 74.87 नालाय बे 87आ 17 फैसा खम $1 जानो दाखालि साननैसो दिवालीनि मानिबा फुजानि थाखाय 75 जादोंमोन दायो 74 73 बिदि माने आगे पिछे जाबाय थायो आरोना USA कारेन्सिया USA मानिया थ' नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जायफोर माने गोदान चेनेल खुलिनो नागिरदों नोंथांमोना बुजिनानै लाबानो जाबाय आरोना 1K जाब्लानो कि मानि आर्निं खालामनो हागोन बे नङा 1K जायोब्ला मोनसे इउटुबनि बे टारगेटखौ जोङो कमप्लिट खालामनायसो जायो माने बिनि उनाव जोङो मनिटाइज खालामब्लासो एडसेन्स एकाउन्ट खुलिब्लासो जोङो मानि आर्निं खालामनो हायो बेबो $100 जाबासो जोङो $100 जाबासो जोंनो इउटुबा ट्रेन्सफार खालामना होयो आरोना बेंकआव जोङो बेंकनि सुइफ्ट कड नाम्बार माबा नाम्बार एकाउन्ट नाम्बार गासिबो होनांगौ होमबासो माने गुगोल एडसेन्स पिन फैखांनायनि उनावसो दै गुगोल एडसेन्स पिनखौ नोङो $10 जाबा एप्लाइ खालामनांगौ बेनिफ्राय कपिराइट क्लेम थाबाबो जेबो जाया कपिराइट क्लेमा माने किसुमाना मनिटाइज जाया आरोना माबायाव मा होनगोन बेखौ मनिटाइज जाखांनायनि उनावसो दै मनिटाइज जाखांनायनि उनाव फैसा आर्निं खालामनो हाया ओरैनोथ' नोङो प्राइभेटाव खालामनानै मनिटाइजनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो जाहाथे नोंनि वाट्स आवारा खमाया बेफोरबायदि खालामनो हायो आरोना ओमफ्राय नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होदो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो मोजां टेकनिकेलबो भिडिअ नुनो मोनगोन माने आंनि अनेक रोखोम भिडिअ नुनो मोनगोन आरोना रस्टआनो जा कमेडियानो जा फानियानो जा इन्टारटेनमेन्टआनो जा माने बायदि रोखोम ब्लगिं सगिं माबा माबि हेन टेन गासिबो नुजोबगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोजोननाय मोनबाय जानांसिगौ थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि